खुलुमबाय आं एसकिं जोंहा गुड मर्निं लोगोफोर आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरबाय लोगोफोर दा एकदम फुंनि मा बुङो 6टा बाजिदों जों न'निफ्राय 3टा बाजियावनो ओंखारबोदों तो जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों तो बबेयाव थांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दङ बिथिं नै रन्जु बिनानाव दङ बेनिफ्राय बिथिं जोंहानि आदा दङ गुवाहाटीनि ओमफ्राय बिथिं नै फंबाय दङ बिबोनां खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नै बे अरुणाचल एयारपर्टआव दंफैयो आरो बे एयारपर्टआव आं हारसिं मालाबाबो फैफेराखै आरो फैनोबो मोननाय नङामोन आङो आदा एसकिंखौ होदावरि होसावरि मंगलदैनिफ्राय लोगो हमनो फैदों लोगोफोर मानोना आंनि फेसबुक पेजनि आरो इउटुबनि माने खामानिखौ एसे नायनानै हो चेनेलखौ नायनानै हो होननानै अन्नानै आङो बे आदाजों लोगो हमनो फैदों आरो बे आदानि अननायावनो दिनै जोंनि चेनेलखौबो नायना होनायजों लोगोसे आदाया जोंखौ ओरैबायदि नै बेबायदि सोखो मोखो दुनिया माने अरुणाचलनि एयारपर्टखौ जोंखौ दिन्थिनो होननानै लानानै फैदों मानोना बिथाङा जुदि जोंखौ अनामोनब्ला मालाबाबो जों नुनाय नङामोन आरो जोंखौ जुदि आदाया अननानै माने मा बुङो जोंखौ सम होआमोनब्ला जों मालाबाबो बे अरुणाचलनि एयारपर्टखौ नुवामोन दे लोगोफोर मानोना आदा एसकिंखौ जोङो माने मा बुङो फेसबुक पेजाव इउटुबावसो नुबाय थायो तो बेबायदि एसेबां गिदिर सासे माने इउटुबारा जोंखौ जि बेबायदि सम होगोन जों मालाबाबो सानाखै दे लोगोफोर नोंथांमोनाबो फै लोगो हमफै सोरनोबा जुदि प्रब्लेम जादोंब्ला नायनो हागोन जायगाखौबो नायनो हागोन लोगोसे आदा एसकिंजों गावबा गावनि प्रब्लेमखौ सल्भ खालामना लानो हागोन मानसिफोरा बुङो फेसबुक माने बाबा होननानै रियेलि एकदम आदाया फेसबुकनि बाबा मानोना जोंनि फेसबुकआ सालायजाखाय बेले बेजेखा माने बयबो नायो बिबो नायो जोंथ' गाव रोंखाया जों पेज सालायदोंबाबो जों जेबो रोङा नाथाय आदा एसकिंआ जोंनि बे माबाफोरखौ चेनेलखौ नायनानै मिथिबाय जे जोंनि चेनेलाव कपिराइट जानानै दं माने बबेबा अपसना माने मा जायाखै मा बुंगोन बेखौहाय इमप्रुभ जायाखै बेफोरबायदि एकदम गोदाव सोरावैनो जोङो जानला मानला पेजावहाय जोङो गावनि चेनेलनि गावनि माने जा एसे रोङो बेखौ जोङो हगारबाय थायो नाथाय जोंहा जेबो डेभेलप जायाखैमोन नाथाय दिनै आदा एसकिंआ जोंनि बे प्रब्लेमफोरखौबो सल्भ खालामनायजों लोगोसे जोंखौ जे बेबायदि एयारपर्टआव सम होनानै जोंखौ जे बेरायनो लाबोदों ओरैबायदि आदानिसिम रोजा रोजा आं माने खुलुमनायखौ बावबाय आरो आं बेनि थाखायनो बिराद गोसो खुसि जानानै आदाखौ आङो गांसे आर'नाइजों बरायगोन नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे बरायनायखौबो आं दिन्थिगोन लोगोफोर नायदो इसेबां मोजां बे सिखो मोखो एयारपर्टखौ मालाबाबो आं नुनाय नङामोन दे लोगोफोर आदा एसकिं नङामोनब्ला साननो हागौ आदा एसकिंखौ सोरबाफोर माने गाज्रि बा आदा एसकिंआ माने दुगा जोंखौ पात्ता होनाय नङा बेबायदि सानागौ नाथाय आदा एसकिंआ मालाबाबो जोंनि सिगाङाव दुगा दिन्थियाखै बा गावखौ इग'बो खालामना खोन्थायाखै ओरैबायदि रेसपन्सिबल जोंखौ फैनाय लोगो लोगो जोङो लोगोफोर मोनानि फुंनि 3टायावनो फैदो दै जोङो फैनानै गहपुराव जोङो मा बुङो 8टायावनो सफैदों मोना फुंनि 3टायाव फैनानै फुंनि 8टायाव सफैदों तो 8टायाव फैदों जोङो ओमफ्राय आदा एसकिंखौ जोङो 8:30आवनो लोगो मोन्दों बेनिफ्राय जोंखौ ओरैबायदि अनदों आदाया एसेबां मोना गुना फैदों खोमसि खोमलायाव नोंसोरो दावदै सावदै फैदों होननानै जोङो माने लोंनो थाखाय मा होनो थान्दाबो होदों आरो ओरैबायदि अनदों आदाया जोंखौ मोजां न'खरसेयाव लांनानै जोंखौ जोंनि पेजनि सोमोन्दै ओरैबायदि बुजायदों ओरैबायदि बुंदों जों रोङाखैब्लाबो एसेबाबो रोंदों आरो आदानि अननायाव तो लोगोफोर बिराद मोजां आदाया बिराद मोजां बिराद अनसुला आरो जोंखौ बिराद माने आदर खालामदों दे लोगोफोर बिराद आदर खालामदों तो थेंक इउ आरो जोङो आदाखौ बरायगोन दा दसेयावनो नोंथांमोना नुगोन बरिया खुलुमबाय आं एसकिं जोंहा दै सिस्टारा मंगलदैनिफ्राय आंखौ गहपुरावहाय लोगो हमनो फैदों हरनि 3टायाव ओंखारनानै बिसोरो फुंनि खोब सम्भब 7टासोआव मोनफैदों जोबोद गोजोननाय थाबाय गोबां दुखु खस्थ' लानानै फैदों अब्लाबो मोनफैनायजों लोगोसे बिथांमोननि जुदि बिथांमोना पेजखौ सालायदों हय नाथाय बेफोरनि माखासे नियम निथि माखासे गोबां फेसबुकआवहाय माने सिस्टेम थायो बेफोर सेटिंफोरखौ खालामना लानो रोङाखैमोन लोगोसे कपिराइटजों बुंफबनायमोन बेनिखायनो जेसेबां ग्र' जानांगौ बे ग्र' जायाखैमोन दा दिनै आङो माखासे फोरोंनायजों लोगोसे रोंनोबो सम नांगौ हथात रोंनांगौआ इसेबां समाधान नङा बेनिखायनो रोंगोन लासैनो हालांगोन अब्लाबो लोगोसे आङो बिसोरखौ जों लोगो मोननायजों लोगोसे फेमिलि बायदि जालांबाय दा जोङो मोनसे एयारपर्ट मा होनो अरुणाचलनि
डनि पल' एयारपर्ट होननायखौ आङो देखायनो लाबोबाय लोगोसे गोजोननाय मोन्दों गावसोरबो एयारपर्टआव हाबफैनानै आरो बिनि प्लेस आरो जायगाया बिराद समायना आरो सम थाबावनायमोनब्ला बिसोरखौ बिराद मोजां मोजां जायगा देखायहैगौमोन बेबायदिनो मालाबा फैबावबा अरुणाचल जों थांनानै टावां बिदिनो बन जिल्ला जिर' चाइना बर्डारखौबो आं देखायनो नाजागोन दिनै जियानो हक जायखिजाया बिसोरो इमारजेन्सि खामानि लानानैसो फैनाय जायनि जाहोनाव फेसबुकआव गोबां प्रब्लेम जानायखौ सल्भ खालामनो फैदों दिनैहाय आं बेखौनो खावलायो नोंथांमोनहा एसकिंखौ गोरोन्थि साननो नाङा एसकिंआ आजिखालि बिराद गोजानाव थाबाय फेसबुक मावनायनिफ्राय मानो होननानै बुङोब्ला आं सोरनोबा मदद खालामसेयावबो सोरनोबा मावना होसेयावबो आं मालाबा बिराद रायजानो गोनां जायो मानो नोंसोरो बुङो जे हिन्जावफोरनिखौल' मावो बियो एक नम्बर गोरोन्थि हिन्जावफोरनिखौ मानो मावो बिथांमोनहा गावसोरनो होसोनानै फैनाय लोगो लोगो बिथांमोनखौ आं ना होननो हाया बे मानसिनि धोरोम नङा नोंथांमोनाबो फै नोंथांमोना जुदि फेसबुकनि फैसा जानो लुबैदोंब्ला बा फेसबुकआ अनलि फैसानि थाखायल' नङा मालाबा गावखौ मोनसे डायरि गालांनो थाखाय गावनि सुइसाइड खालामनो थाखाय गावखौहाय फिउचारनि थाखाय गावनि फिसाफोरनि थाखाय गालांनो थाखाय बेखिनि खामानिखौ लानानै फैयो बेनिखायनो दिनै सिस्टारखौ रोजा रोजा गोजोननाय थाबाय आंनि थाखाय सम होनायनि थाखाय बिसोरनोबो आं सम होनायनि थाखाय जोंनि गेजेराव मोनसे मोजां बुजाबुजिनि गेजेराव मावनो गोनां जाबाय इउटुबबो दङ लोगोसे बेखौबो आं मावनानै होगोन दा सम हास्लाबियाव बेखिनिखौ मावना हरनाय जाबाय समजों लोगोसे आरो जों मोजां सम लानानै आं थांगोन गोबां फार्म दंनो मा होनदोंमोन दाउ फार्म होनदोंमोन ओमफ्राय पेजनि नामा मा होनदों पेजनि नामा रिंखां बर' अननानै प्लिज फल' खालाम एसकिंआ रिकुवेस्ट खालामदों रिंखां बर' पेजखौ अननानै फल' खालाम फोथायनाय दङ नोंथांमोना फल' खालामगोन आरो गोबां साहस दङ ओरैबायदि साहस दङ बुंनायाव ओरैबायदि पारफेक्ट नै बेफोरसो इउटिउबार जानो हायो लाजिब्ला नोंनि भइसआनो ओंखाराब्ला इउटिउबार जानो हाया जायानो हक आं बेखिनिखौ बुंनानै बारा गोलाव बुंला बेखिनिखौ बुंनानै जोंहा सिस्टारखौ आं गोजोननाय होबाय थेंक इउ माने आदाया आंनि चेनेलावबो एसे बुंनानै होबाय आरो जोंखौ अनसायबाय बिनि थाखाय आं आदाखौ नै आर'नाइजों माने बरायनोसै लोगोफोर नायदो दायो आं आदाखौ गोजोननायजों गांसे आर'नाइजों बरायना लानोसै दायो बिराद बेस्ट बिदा जाबाय दिनैनिफ्राय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्रायसो एयारपर्टआवनो जोंहा हनै एयारपर्टआवनो एकदम ब्ला ब्ला होथारबाय आङो मोनसे खावलायो दे प्लिज एसकिंनि रिकुवेस्टखौ मानि बिसोर आंखौ बिराद मान होदों आं मानजों बेबायदिनो बिराद खुसि मोनो नोंसोरबो बयबो मान मोनगोन जाय मानसिया संसाराव मोजां मावनानै गालाङो बियो मान मोनो आरो बिसोरो साफा साफा ओरैबायदि सासे क्रिएटर जानो हागोन बिसोरनाव ओरैबायदि मोनसे बोलो दङ साहस दङ बे साहसजोंनो बिसोर सानसे साक्सेस जागोन बे एसकिंनि बोर आरो आं मोनसेल' बाराय बाराय खावलायो गोबां मान सनमान गोनां बयबो रावखौबो गाज्रि भाषाजों रायनाङा दे प्लिज बेयो मोनसे एकदम संसारनि नेमखान्थियाव गैखाथारा बेनिखायनो सापर्ट खालामगोन उनावहाय लोगो मोनलायगोन ज' सावरायबावगोन ना जागोन आदा थेंक इउ आदाखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय थाबाय गोजोन्थों